अरे यार नोंथाङा इसां जुदि गोरोंब्ला यार सोदोबखौ बाहायनो नाङामोन मिथिबायना यार सोदोबा हिन्दीयाव मा बुंनाय जायो नों बेखौ मिथिया लाबाय नाङा चेनेलखौ नोङो सालायनो हालाब्ला फानदो नोङो फानदो गेसावखा नोंनि कन्टेन्टआ आं बेखौ मिथिगौ आंनि टेनसनखौ नों मिथिदों सोंफैग्रा दं बेयावहाय ये बड़ी अच्छी बात है जों मैया आरोना ओमफ्राय सलेबायजों आंजोंमोन आरोना ओमफ्राय सासे सिख्लाखौ बुंबाय आरो जोङो ओंखाम जाग्रोदो यार सना होननानै Oh my god wow साला मा जाखोथाय साला फुं सिखारनानै आथिंजों जोगासिनो जिरायनानै बड़ा हरामी हो ब्रेकआप होननानै ब्लड 100 बोसोरजोंसो खनसे मोनदोंमोन गार्लफ्रेन्ड थेवबो बेखौबो मोजाङै लाखिनो रोङासै गजब बेइज्जती है यार होननायालाय मा जाखो आं बुजिनो मोनासै अच्छा यार होननाया डिसरिसपेक्ट खालामनाय जायो आं दिनैसो मिथिबाय डिसरिसपेक्ट माने सनमान खालामै जायो आरोना ओ अच्छा नै हे यार होननानै बुंनायनि थाखायनो अरे यार नोंथाङा दैमुखौ रायजोफ्रा रागा जोंदों माने आरो आनसाबस्क्राइब खालामना गालांदों डिसलाइक खालामना गालांदों पाब्लिकफ्रा दिनैसो मिथिबाय आङो 100 बोसोरनि उनाव मोननाय गार्लफ्रेन्डखौ आङो खोमाना लानो हानाय नङामोन बेखौ नायग्रोनाय मोनबा तेजस्वी लोग हैं हमारे पास कितने शानदार विचार रखते हैं जी तो खुलुमबाय तो गिबि नोंथांमोननो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाखाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाखाबाय तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेल नायनानै मिथिखाबायानो जानांगौ आरो लोगोसे आंनि सिगां नोंथांमोनासो मिथिग्रोखादों नोंथांमोनासो हरदों नालाय आं सानबाय 100 जन गोजोंआ हरबाय जेथिया अब्ला आङो आंनि मथेखौ दोनथ'दो आंथ' होबायानो थाखायो गोसोबायदि आंनि गोसोबायदि कन्टेन्ट सायख' अब्ला नोंथांमोननि कन्टेन्टखौ नोंथांमोननि मोजां मोननायखौ नायनो लुबैदोंबालाय खनसे होबावनोसै दे पार्ट 2 होननानै तो बिदिब्ला जोंहा नोंथांमोना टाइटेल थाम्बनेल नायनानै मिथिखाबायानो जानो हागौ जे जोङो दिनै प्रकाश नार्जारी आदा आरो लोगोसेनो दैमु बसुमतारी खिन्थु दैमुखौ माबा गोदानबो नाम दोनलायलांदों नोंथांमोना एसे नायनानै लाग्रोलाय ललिपप बायदिसिना नाम दोननो हायो आंबो बेखौ दोनगोन दिनैनिफ्राय मावजि बुन्दा गुमा फाग्ला सैमा बांग्रा मिथिबायना लाइ होबा लाफा खाग्रा Oh my god wow जि मालाया जेखियानो बुङा मानो तो बिथांमोना बुंथों आं बेखौ बारा बुंहरजाया नाथाय आंनिया पॉइंट टू पॉइंट जागोन लीगल टू लीगल बिथाङा मा बुंदों बिथांनिसिम आं रिप्लाय होगोन बबेया थार नङा तो नोंथांमोना नाय बिदिब्ला आं सानदोंमोन आरो ना मैया बे जेथिया आं भिडिअ बानायखाङो अब्ला भिडिअ प्राइभेट जालाङो बिथांनिया अब्ला आं सानबायमोन तो बिथाङा जेबो बुंनाय नंला खोमा जेरै थासिगोन बेफोरबायदि सानदोंमोन आरो ना नाथाय आं नेक्स्ट भिडिअ फैदों नेक्स्ट भिडिअ होमबा बिथांनाव माबा मोनसेबो पॉइंट थाथारगोन आं नागिरो पॉइंट नागिरो आरो नागिरो साल खुन्थानि रोदा नागिरनायासो साबसिन जागोन बायदि मोनदोंमोन आं एसे पॉइंट लाबोलै दैमुदा पॉइंट नोंना जेथिया पॉइंटआनो जेबो गैया अब्ला पाब्लिकआ सापर्ट होगोन माखौ तो अब्ला नोंथांनि पॉइंट लाखिनाय बाथ्राफोरखौ आं बहुत मिनिथावना मोनदों बिदिब्ला नोंथांमोना नाय आं एक्सप्लेन खालामना होगोन अब्ला नोंथांमोनाबो मिनिगोन इंलिश मेकारखौ मदद खालामहैबानो जाबाय आं बिराद मोजां मोनदों खिन्थु मिथिबाय दा इंलिश मेकारनि जि खामानि मावनाय अरे यार आं बागदावखांदों अरे यार नोंथाङा इसां जुदि गोरोंब्ला यार सोदोबखौ बाहायनो नाङामोन मिथिबायना यार सोदोबा हिन्दीयाव मा बुंनाय जायो नों बेखौ मिथिया फिल्मफ्रावसो बाहायो यारखौ अच्छा यार सोदोबखौ फिल्मावसो बाहायो अच्छा बे मोनसे डिसरिसपेक्ट खालामनायानो जायो आरोना यार सोदोबा गावनि मथेब्ला अब्ला बिथांनि भिडिअखौनो होफिनलाय खनसे होफिनलाय एसे गड़बड़ दं रायजोफोर नोंथांमोना नायना लालाय अरे यार नोंथाङा माँ मुझे सब दिखाई दे रहा है अरे यार नोंथाङा तो यार सोदोबखौ जों इंलिशआव बार्डीखौनो होननानै बुङो यार माने बे मोनसे डिसरिसपेक्ट खालामनाय जेबो जाया बे मोनसे लोगोरि फ्रेन्डलि फेमिलि बे मोनसे माबा आरोना वर्ड्स बेयाव जेबो भायलेन्स एबा भाल्गार बेयाव जेबो गोग्लैया बे डिसरिसपेक्ट खालामनाय गैया बे जास्ट लोगोफोरखौ यार होननाया जेबो ओंखाम जादो यार दै लोंदो यार थौदो यार बेफोरो जेबो डिसरिसपेक्ट खालामनाय जाया बे मोनसे फेमिलि आरो लोगोसे फ्रेन्डलि नोंथाङा बेनि एक्सप्लेनेसन नांगौबा बेयाव मोनसिगोन नोंथाङा मोजां फरायना लादो तो आं आंनिफ्राय जेसेबांहाय एक्सप्लेन खालामबाय बेनि सायाव यार सोदोबा माब्लाबाबो गाज्रि नङा यार जों ओरैनो बाहायो यार ओंखाम जादो यार दै लोंदो यार थौदो यार आरो डिसरिसपेक्टबा जों गोदो गोदायनिफ्रायनो बाहायनाय नङामोन माथो
आरो जुदि डिसरिसपेक्टखौनो हमना लाबाय दे 1 मिनिटनि थाखाय होमबा प्रकाशआ इंलिश मेकारखौ जुदि डिसरिसपेक्ट खालामनाय जाबाय अब्ला नोंथाङाबो यार होनदों हारे यार जोंखौ डिसरिसपेक्ट खालामजोबनाय जाजोब्बाय माथो गासिखौबो जाय नोंथांखौ नायो बेखौनो एसे बुजिदोलै आदा बुजिदो मेकारनि जि खामानि मावनाय आरे यार आं बागदावखांदों तो जोंना हारामि सलेबाया मोनसे कुइसन सोंनो थिनदों बैयाव थाखुमानानै दङ फैयाखै तो जिखियानो जाया आं बे कुइसनखौ सोंनो नागिरदों नोंथांमोनाव बे कुइसनानो जाबाय नोंथांमोना अन्नानै खोन्थालाय नोंथांमोननि न'फ्रा खै लाखनि जागोन तो जोंनाथ' मा बुंबावनो गासै सम्पथिखौ फानजोबबाबो 5 लाखखौनो फैगोन ना फैया मिथिया बिनि भरोसा गैया देलाय नोंथांमोना खोन्थालाय नोंथांमोननि मथेयैनो कमेन्ट खालामथार जे नोंथांमोननि न'आ खै लाखनि नोंथ' आरो इसिबां जुदि नों गोरोंब्ला इंलिश मेकारखौ नोङो बेफोरबायदि गोरा सोदोबजों बुङामोन नों बुजायगौसोमोन मा बिथाङा बुंदों जे जुदि नोंथाङा गोरोंमोनब्ला गोरा सोदोबजों बुङामोन अब्ला नोंथां जुदि यार होननाय सोदोबानो मोनसे डिसरिसपेक्ट खालामनाय जायो अब्ला आं मोनसे खोथा बुंनो एबा नोंनि भिडिअ नुखाथारनायखौनो सैमा अमा बेफोरबायदि बुंनायाबो मोनसे डिसरिसपेक्ट अब्ला नोंथाङा लास्टआव बुंनानै लादों जे सेन्देलनि माला आलाय जागोन होननानै थ' नोंनावबो गोलैनो हागौ बेफोरबायदिया बिदिब्लालाय थ' आं बेखौ बारा बुंनो साना आरो गोबां सुलुंनिफ्राय मिथिदों गोबां आं बेखौ बुंथ'ला दे उनहालागै बुंगोन जुदि फैयोबा नोङो रुजुजायानो नोंनि साबस्क्राइबारखौ नाय नोङो सिगांनिफ्रायनो भिडिअ बानायबोदोंब्ला इंलिश मेकारा माने इसिबां खम समावनो माने इसिबां साबस्क्राइब मोनखो खाथियावनो थानो समाया माथो नोंनि भिउसफोरखौ नायलाय नोंथाङा दायो गासै बर' इउटिउबारफोरखौनो मोनसे इनसाल्ट खालामनाय जादों मानि थाखाय होननानै बुंब्ला नोंथाङा बुंनो सानदों जे जाय बर' रावजों भिडिअ बानायो बिथांमोना माने साबस्क्राइबारखौनो मोना होननानै बिदि दा इनसाल्ट खालामनाय बायदि जाबाय गासै इउटिउबारखौनो मानि थाखाय होननानै बुंब्ला जों माखासेया जोंनि साबस्क्राइबारनि थाखाय फैयाखै माखासेया बुजायनो थाखाय फैदों माबा मोनसे थाखाय फैदों आरोना बर' रावजों गावनि रावखौ मोजां मोननानै फैदों गावनि रावजों रायज्लायदों जोंनि बर' इउटिउब कमिउनिटियाव थ' बेयो मोजांनि खोथा जे जों मिथिगौ जे इंलिश हिन्दीया मोनसे पपुलार एबा बेयो मोनसे इन्टारनेशनेल लेंगुवेज बेखौ बुजियै रावबो गैया नङा होमबा थ' बेनिखायनो साबस्क्राइबारा बारानिफ्राय बारा खम समावनो जायो जों बेखौ बयबो मिथिगौ नाथाय बर' रावाव सोर नायो बर' रावजों भिडिअ बानायनायखौ सोर नायो अनलि बर'आल'सो दा गुबुन हारियाथ' नायखायानो दा जोंनि बे इन्डिभिजुवेल भिडिअफोरखौलाय सोरथो नायो जोंनि बर' आंगोनि आंगो बिथांमोनासो नायगोन थ' जोंनि आंगोनि आंगो बर' राव बुजिग्रा मानसियाथ' गोबां खमानोखा अब्ला बिथांमोनाल'सो नायगोन होमबालाय बेयाव माथो साननांगौ दङब्रा बोरमा जाम्बासो होनो बिदिखौ मिथिबायना नोङो सोरखौबा रेसपेक्ट खालामनो सोलों मा यार बेलाय यार सोदोबखौ मायाव बाहायो खुगायाथ' माबा बुस्थु ओंखार नागिरदोंमोन दा बेनो बुंबाय दा बोरमा जाम्बा होननानै बे बोरमा जाम्बाया डिसरिसपेक्ट नङा यार होननाय सोदोबासो डिसरिसपेक्ट बेखौ गोसोआव लाखियो नोंथांमोन कोई बात नहीं हम तो चूतिए हैं आबे चुतिया मानो खालामबाय थानो नागिरखोब्रा पाब्लिकखौलाय एसेथ' बुजिदो खर'खौ एसे थाथ'नानै सानलाय नोङो यार सोदोबा गाज्रिसिन ना सैमा बोरमा होननाया गाज्रिसिन जाखो बर'नि जोहोलाव बिर जोहोलाव जिथुनाखि जोंनि बर'नि हारिनि थाखाय नांथाबग्रा बिथांमोन सार रन्जन दैमारि मोना माब्ला जेलनिफ्राय गगोन बिथांमोननि सायाव निउस लाबो माब्ला गगोन बेफोरनि सायाव प्रुफ देखाय माब्ला गगोन मा जानानै दं बिथांमोननि सायाव भिडिअ लाबो मिथिबाय मा जानला मोनला नोङो खालि आंथ' सन्देहसो जालायलांबाय बे प्रकाशआ दा गोमोरनानै रोङो नामाब्रा बे जाय बुस्थुखौ रावबो दिहुननो हायाखै एबा जाय बुस्थुखौ जायबो निउस मिडियायानो जेबो कभार खालामनो होआखै एबा बेसिम थांनोनो होआखै मोजां रायलायनोनो होआखै बिथांनिसिम मिथिनाय मानसिब्ला होमब्ला बे गोमोरनानै थांनांगौ जाबाय नामा आरो लोगोसे नोंथाङाबोथ' बर'ना थ' नोंथाङाबोथ' गोरों इराद देखायगासिनो दंना अब्ला नोंथाङालाय मानोथो कभार खालामाखै बे टपिकखौ नोंथाङाबोथ' कभार खालामनो हायो नोंथाङाबोथ' बर' ओ भाई कुछ भी इडुकेटेडब्ला नोंथाङा इसां जुदि फरायनाय नोंथाङा इसां जुदि बुजिनाब्ला मिथिबाय इंलिश मेकारखौ रेसपेक्ट खालामनो सोलों सोरबा गिदिर मानसिखौ बुंब्ला खिबु सुग्रा आखाइजों थाव सोबा जागोन नोङो मिथिबायना तेजस्वी लोग हैं हमारे पास कितने शानदार विचार रखते हैं जी तो गुबुनखौसो एडभाइस होनो बुहुद रोंदों स' प्लिज अननानै एसे सैमा बोरमा होननायखौ दैमोन नोंथाङाबो गारनानै लाखा नङाब्ला नोंनि सायावबो गोलैनो हागौ बेयो कम्पालसरिलि आं रायजो राजानिफ्राय आखाइ ओरै खुलुमनानै आङो सासे न'खरखौ आङो मदद खालामनानै होगोन आंनि गोसो बायदि रायजो राजाफ्रा मोजां मोनदोंबा होगोन आंथ' रावखौबो थांना बुङाखैना फर्स खालामाखै प्लिज होथारनांगौ नोङो होआब्लाथाय आंनो ओरैबायदि खालामगोन आं बिदि बुङाखैना आं खुलुमदों आंनि खामानि मावनायखौ नुनानै मोजां मोनदों रायजो राजाफ्रा गुड भेरी गुड गोसोआव दुखु नाङो खायसे मानसिफोरखौ
जाहाथे मिसआन्डारस्टेन्डिंखौ क्लियारेन्स खालामनाया आंनि दायित्व। गुड भेरि गुड। खबर लाग्रो मोनथिग्रो गुदि बिजौ मोनथिग्रो आंखौ बखिना खुनु लाब गैया। आं सासे लिडारबो नङा मिथिबायना। आं सासे क्रिएटरसो। गुड भेरि गुड। नाय आं बेयाव जेबो बाथ्रा बुङा। साबस्क्राइब खालामो आं साबस्क्राइब खालामो बे पाब्लिकनि। आं बुंनोबो गोनांथि गैया। आं दा बेवहाय सासे बुहुमा सोमोनांथावा बे बाथ्राखौ बुंदों आं बेखौ फरायनानै खोन्थाबाय। आरोबाव नै मिथिंगा अफिसियेला दैमुनि चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालाम। गोबां मानसियानो आनसाबस्क्राइब खालामदों माबा बुंदों नै गोबां मानसिफ्रानो आनसाबस्क्राइब नै डिसलाइक होना फैबाय आं नै। तो बस नोंथांमोना मिथिखाबाय मा जादों मा जायाखै। तो आं बे समाव मोनसेल' खोथा बुंनो नागिरगोन जे नाय जुदि माबा मोनसे रिप्लाय होनांगौ माबा मोनसे बुंहरनांगौबा माने गाज्रि राव बोरमा सैमा मोसौ बेफोरबायदि बुङाबाबो मोजाङै रिप्लाय होनाय एबा बबेबा गोरोन्थिखौ नुदोंब्ला नों डाइरेक्टलि मोजाङै रायज्लायनो हायो। आं बेखौ लुबैयो मानि थाखाय जाहाथे माने बेफोरबायदि गाज्रि राव रायज्लायबाय थायोबा गोदान फैनाय जायफोर बिथांमोन उन्दैफोर बिथांमोना सोलोंगोन दिखुन नोंथांमोननिफ्राय क्रिएटरनिफ्राय मोसौ बोरमा होनांगौलै मोसौ भिउस फैयो होननानै। तो नोंथांमोननिफ्रायबो नोंखौ गोबां समनिफ्राय फल' खालामनाय मोजां मोनबोनाय दङ। तो बिथांमोननि थाखाय नोंथांमोना जाहाथे गाज्रि राव भालगारिटि वर्ड्स बाहायालासिनो एसे मोजाङै पइन्ट टु पइन्ट जुदि नोंथाङा प्रकाशखौ गाज्रिखौनो नुदों एबा बिथांनि पइन्टआ जायाखै अब्ला नोंथाङा गुरैयै बुंब्ला प्रकाशाबो सानगोन निस्सयलि बे नंगौना नङा नंगौबा एक्सेप्ट खालामगोन आं सोलायबाय बिदि सोलायहैगोन आरोना। जुदि नोंथाङा दायो सापस दैमुखौनो होनबाय आङो भिडिअ बानायनानै आरोना दैमुआ मोसौ गाद' बे गोमोरनो रोङो बे बिरनो हायो होननानै बुंबा नोंबो रागा जोंगोन यार। जुदि आं गाज्रि माबा मोनसे बुंबा दैमु तो नोंथाङाबो जुदि माबा मोनसे बुङोबा प्लिज एसे गुरैयै जानानै बुंबा बिथाङाबो सानगोन। नाथाय जेथिया नोंथाङा गोरायै बुंगोन अब्ला बैबो रागा जोंनानै रिप्लाय होखागोन। आरो जाय बाथ्राया नंखाथारा एबा नों पइन्ट गैयैयाव पइन्ट सोसनना होयोब्ला दैमुआ हिन्जाव लाना खारदोंनो होननानै बुंबा नोंबो रागा जोंगोन यार। थिग बेबायदिनो तो आं गासै क्रिएटरखौनो बुङो जे एसे रावफोरखौ सोलाय आरो लोगोसेनो एसे मोजाङै बुंबा बयबो खोनासङो। नाथाय गोरायै बुंबा खोनासंनायाव गैखाया रावबो रागा उल्थाजोंसो रागा फैफिनगोन। स' बे खोथाखौ नट खालामदो। स' दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबबाय। नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदान भिडिअ साबस्क्राइब खालाम। बाय बाय।